हाय आं अनामिका बर' हारिनि मोजां सावथुन फैदों फै लोगोसे नायनि माबोरै जागोन। जुदि बियो नोंखौ गनायाब्ला बेखौ मानसिफोरनि सिगाङाव बायदिसिना गाज्रि बुंनानै बदनाम खालामगोन। नायै मोजां मोनबाय नोंनि महरखौ नुना मोजां मोनबाय। बे बुस्थुफोरखौ सामफ्रामबो सुबाय थानांगौना आङो मुगै गाज्रि खैसिं सोमोनामखायो गोबाब सोमोनामखायो। गावनि बिसिखौ नों सिनायाखै गावनि बिसिखौ नाख्रांलाय जाबाय खबरदार नोङो नोंसालाखौ दोनखोमाबाय थायोब्ला All right, Monet. मोजां जाथारगोन रंजानाय मिनिनाय आरो गाबनाय दुखु दाहा फोरमायनाय नुनो मोनगोन बुदलायनाय नांलायनाय आरो मोजां मोनलायनायनि लोगोसे कमेडिबो दं। बे सावथुनखौ नोंसोर नायथार जोबोद मोजां जागोन। जोबनायाव गाहायाव होनाय साबस्क्राइब बटनखौ प्रेस खालामना जौगाहो। खुलुमबाय।